थाइजौ काजि वाव लावदा नै जोङो थाइजौ लांफैदों आरोना नै लोगोफोर बिबार बारजोब्बाय नै आरो बिबार बारबावबाय नै थाइबा थायनानै आरो बिबार बारबावबाय जोंनाबो न'आव थायगासिनो आरो मालाय फिसा फिसासो आरो मालाय जाजाया आरोना ओंखायनो बेनिखौ लांफैदों आरोना लोगोफोर दे खुफैदोलाय थाइसे गोलैलायबाय थाइसे खोलैलांलाय आइ गोलैलायबाय थाइसे फाग्लि नों गैयाबानो जाया जोंहाबो नों गैयाबानो मोनजाया होनदोरा नै थाइनै मोनजेनबाय आरोना सानैजों खुफैजोबदों जोंथ' खामानि गैया खुरियाखा मालाय खुफैनाय जाखायो आरोना लोगोफोर थाइजौआनो मोनबाबो माबा गोखै नालाय ओंखायनो रावबो जाया जोंसो जासाबो बर'नि फिसाफ्रा दे खुफै दे आयु गोजौआवसो रिदिं रिदां हनै थाइजौफ्रा लागाव दे जोंहा खुफैदोलाय खुफैदो मोजां खुफैदो माबा गायदोंहाय गांसोसो दां आयै थाबथाबायसो दाना आयै गोजौनिखौ मोनोबा दा रिदिं रिदांखानो आयै सयथिबो थाइजौआ आयै इखौ मोनजोबनांगौबा हर आरस गोलैसिगोन नामाथाय ए गोलैफिनबाय नै गना दहायनिया थाबथानाया हुफ खुै दे हाजोआबो हाराव हाथाव जाजोब्बाय गांसोबो गैला जायगायाव अखा हायैआनो जागौसै खुफैदो आयै सिंदा खालामखालै फिथिबोहाय सासे नै गय सिखाव गय खनगासिनो आरोना फांसेल' गय बिफाङाबो नै गयनि फागोलफ्रा नै गय नोगोर जाखुखायो आरोना लोगोफोर बियो देनजासखा खावखायल' नै बे थाइजौ बुसिगोन दे थाइसे गोलैदोहाय इसोर ह गनासो थाबथाबाय गैला मोनला बार बारलाबाय थाखायला बार मोदाय फैनायथां माथां ह लावथिखौनो बिरबायनानैसो लांबाय बारदै सिख्लाफ्रा बार बारोना बे बुराया नायग्रा आरोना लोगोफोर बडिगार्डआ ओइ जोंना बडिगार्डआ लाखै बडिगार्डआ आंना थाइनै गोलैबाय लावदा फाग्ला एथ' मोजां खुबैनाया बुरैया थाइसे बिना लांगारबायहाय हाथाय खैलाजोबथोंहाय जानानै आयै मिस कर दी तूने गिर जाओ नहीं गिरो आयै थाइजौ खुबै नै माबा जाबाय दौदिनि जाबाय खानाया आइलि जालि जाजोब्बाय दे खुबैबा दे आयै थाइसे गोलैबावबाय लिकियाव राबा मोननाय वाव मोननाय नै थाइजौआवलाय बिराद जाथावथाव दे लोगोफोर मोनबाबो गोखैसो बुस्थुआ गोदैया नङा बे छोड़ा बानलु संख्रि होनानै जाख्रुबसै आरोना दिनै हाथाय खैबाबो नागारखाया आरोना मा बुस्थु नै बिथिंजायबो खुबैबाय आरोना बाहाय फांसे दङ थाइसे मोनबाय आरोना फांसेनिखौ ओमफ्राय नैबाव फांसे बिनिखौ मोनबाय थाइजौआ माबायदि नै बेना एसे खहेहेलाय बिनिया एसे गोदै जागोनदां नै गोमोनथार थाइजौआलाय आयै मोनासै थाइनै दङ ओइलाय थाइसे मोनबाय आरोना लोगोफोर आयै मिस कर दी तूने भाई आयै सत्यानाश की जय हो
मामिनाव नांसैमोन बन रोगाग्रानाव नांसैमोन आरोना लोगोफोर न'आव सफैबाय आरोना नै थाइजौआ थाइसे थाइनै थाइथाम थाइब्रै थाइबाल' मोनबोबाय आरोना लोगोफोर थाइसे मोनबोदोंमोन थाइसेखौ सासे बुरैया बिनानै लांबाय आरोना जोंहाबो हरबाय ओमफ्राय नै जोंहा खाजि जानो नागिरबाय आरोना थाइजौखौ जों नै बानलु देगासिनो आरोना मामिया बानलु देगासिनो नै मामिया बानलु देनाय मारा जानोसै Tuan deh. Kona bulu lain apa? Bulu. Kona ya. Yummy yummy taiju kaji wow Tagat ya taiju kaji tagat này rổ cá giàn trở lại thì bây giờ là gì thằng trai chăn nuôi thất bại ngất three two one start để ra lại bài để ra với lưng phải không đây là để ra những lưng sẽ body builder ra bên này 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 các bạn Gwsa ăn second Ê, 산디아야 갑바이 타이주 자나네. 일라. Bê rồi phương ra đi gãy cái thằng lừng sới cái đông Fungni breakfast logover, bonroti saham, berai pokori, bani bai.